जियानो जाया मानो दिनैबो प्रफिटखौनो नुनो मोनदों माथो। बिदिब्ला जोङो डासबर्डखौ देखायनाय जाबाय। दिनैनि डासबर्डआ प्रफिटआनो फ्राय दिनै 275 प्रफिट रिटार्न हिसाबै बेबायदि प्रफिट दिनै। दा प्रफिटआ दाख्लैनिफ्राय जाबोबाय थादों, थेवबो बेवहाय एसे मोनथिनानै मोनदों जे प्रफिटआ खमायलांगासिनो दङ। दाख्लै होबाय 700, मैया होबाय 400 सामथिं, दिनैनिया जाबाय 275 खमायबोगासिनो दङ। आं सानदों मा प्रफिटआ दिनैसिम होनानै गाबोननिफ्राय लस देखायसिगोन, लस देखायनो हासिगौ। आंनि आन्दाजाव बेबायदि मार्केटआबो डाउन फारसे माने दिनै बांसिन स्टक्सखौनो डाउनावहाय थांनाय बेबायदि नुदों। नायनि दिनै मोनबेसे मिउचुवेल फान्डआ प्रफिटआव देखायदों, बेवहाय नायबानो जों बेसेबां गाबोन लस जायोना प्रफिट जायो बेखौ जोङो एसेबाबो हमना मोनगोन। बांसिन प्रफिटआव दङ ना बांसिन लसआव दङ, सोर मिउचुवेल फान्डआ बेसेबां होनानै होबाय रिटार्न होदों बेखौ जोङो दिनैनो नायग्रोनि। अब्ला डेसेन्सआव नायनोसै। डेसेन्सआव नायदो। डेसेन्सआव कानाडाया होदों मा 5 रुपिस लस, माने 5 रुपिस लस। एसबिआइ कन्ट्राया होदों 129, बे प्रफिटआव होदों। आरो एसबिआइ मेगना मिड केप डाइरेक्ट रड बेबो 126, बेबो प्रफिटआवनो होदों। बेनिफ्राय निपन इन्डिया लार्ज केपआ 28 थाखा 28 रुपिस प्रफिट होदों। निपन इन्डिया स्मल केप फान्डआ बेयो 0.22 एखेबारे लसबो नङा, प्रफिटबो होनजाया बेखौ, नाथाय प्लासाव दङ, थेवबो ग्रिनाव दङ। दा आरो बेंक अफ इन्डिया स्मल केप फान्डआव 7 रुपिस लस जादों दिनै। टाटा स्मल केप फान्डआव 2 रुपिस 2.52 माने 8 थाखा लस जानानै दं दिनै। पाराक फ्लेक्सि केपआव 10 रुपिस प्रफिट जानानै दङ। वान स्मल केप फान्डआव 1.91 थाइनैनि खाथियाव लस जानानै दङ। एसबिआइ स्मल केप फान्डआव थाइनै माने 2 रुपिस लस जानानै दङ। मोनबेसे रेट जानानै दं दिनै मिउचुवेल फान्डआ बिदिब्ला बेवहाय नायबा नुसिगोन। 1 2 3 4 5 मोनबा मिउचुवेल फान्डआ दिनैनि दिनाव लस देखायदों। बेनिफ्राय 1 2 3 4 5 मोनबा मिउचुवेल फान्डआ ग्रिन प्रफिटआव देखायदों। बिदिब्ला दिनै थेवबो प्रफिटआवनो देखायबाय बांसिनानो। मोननैसो मिउचुवेल फान्डआव बांसिन रिटार्न होदों, नाथाय थेवबो आंनि आन्दाजाव मोननैसोआ लामसामखायसो बेखिनि प्रफिटखौ देखायबाय। एसबिआइ मेगनाम, एसबिआइ कन्ट्रा बे मोननैया माने प्रफिटखौ बांसिन देखायदों। दा लामसामनि खेथ्रआव आङो बारा बिसास खालामनो मोनाखै। बे मोननैयासो दिनै प्रफिट देखायबाय, नाथाय गाबोननि समाव जानो हागौ लसआव देखायनो हागौ। गाबोननि दिनाव लस नुनो हागौ आंनि आन्दाजाव। मिउचुवेल फान्डआ माने सानथाम सानब्रैसोआ रेगुलार प्रफिटखौ नुबाय थानो मोननाय जादों। दा साननैसोआ लस प्रफिट देखायबाय थानो हासिगौ, बेखौ आं आन्दाज खालामदों। आरो बेखौ जों मिथिया, गाबोनसो मिथिसिगोन। दिनैनि मार्केटखौ नायोब्ला मिथिगोन जों। एक्सप्लराव आं माबा स्टक्सआव नायोब्ला दा निफ्टि आरो बेंक निफ्टि बे मोननैया मा जादों, प्रफिटआवबो थाङो। बे मोननैया दिनै नेगेटिभबो देखायाखै आरो बांद्राय पजिटिभबो देखायाखै। बे मोननैया माने नेगेटिभखौनो होनजायो। दिनै अपेना जादों गोजौआव आरो नेगेटिभ जानायनि बांसिन नेगेटिभ देखायदों दिनैनि बेंक निफ्टिया। आरो निफ्टियाबो गोजौ अपेन जादों, नाथाय बेबो नेगेटिभखौनो देखायदों। मार्केटआ दिनै डाउन। बे हिसाबै मार्केटआ मिउचुवेल फान्डआव गाबोन लस देखायनो हागौ आन्दाजाव। बेनिफ्राय जोङो नायबावनो हायो इन्डेक्स। अल इन्डेक्सआव नायबाय आङो ग्लबेल इन्डाइसिसआव नायोब्ला मार्केटआ गिफ्ट निफ्टिया -6%, दाउ जन्सआ +59 बेबायदि पजिटिभ देखायदों। नेसडेक्सआ 451 मोजां पजिटिभ देखायदों बेबो। दाउ जन्सआबो प्लास माने पजिटिभआवनो दङ। S&P बेबो पजिटिभआवनो दङ, नाथाय निक्कि होननाया बहुत नेगेटिभ। बाखि नेगेटिभखौनो नुनो मोनजोबदों। नेगेटिभ गोजा, बेफोरबो नेगेटिभ, बेबो नेगेटिभ। बिदिब्ला 1 2 3 4 5 6 6थासो नेगेटिभ जानानै दं। बेखायनो आंनि आन्दाजाव ग्लबेल इन्डाइसिसखौ नायनानै गाबोन नेगेटिभ जानो हागौ, गाबोन माने लस देखायनो हागौ। आरो बेखिनिखौ नायनानै आन्दाज खालामनाय मथे आं इन्डियान इन्डाइसिसखौ नायोब्ला नायदो। इन्डियानियाबो निफ्टि 50आ पजिटिभ ओरैनो देखायदों। निफ्टि बेंकआ 10 पइन्टल' पजिटिभ देखायदों, नाथाय नेगेटिभआनो। फिन निफ्टियाबो सिम्पल पजिटिभ, नेगेटिभखौनो होनजायो। BSE सेन्सेक्सआ 126 पजिटिभ देखायदों। बाखि निफ्टि मिड केप बेबो नेगेटिभ। BSE बेंकेक्स बेबो नेगेटिभ देखायदों। इन्डिया फिक्सआबो नेगेटिभआनो। निफ्टि टटेल मार्केट बेबो नेगेटिभआनो। निफ्टि नेक्स्ट 50आ बेबो बहुत नेगेटिभ, बांसिन नेगेटिभआनो। निफ्टि 100आबो पजिटिभ, ओरैनो सिम्पल, नाथाय नेगेटिभखौनो होनना लाजायो। बिदिब्ला दिनैनि इन्डेक्स ग्लबेल आरो इन्डियान इन्डेक्स बे मोननैखौ नायनायाव नेगेटिभ सेन्टिमेन्ट बांसिन नुनो मोनदों। बिदिब्ला आं बेखौनो आसा खालामो गाबोन मार्केटआ एसे डाउनाव दिनै थांदों, नेगेटिभ देखायनायखाय गाबोन मिउचुवेल फान्डआव लस देखायनो हाथावना। जियानो जाया मानो सानफ्रोमबो प्रफिट जानो जोङो लसखौबो नुनो गोनां जायो।